BPF दोलोआ सरकाराव फैखांनायनि उनाव BTC आव स्टेप फिसा फिसायैबाबो लासैनोबाबो होनदों फिसा फिसायैबाबो लासैनोबाबो गावबागाव कन्स्टिटुएन्सियाव हाबा मावगासिनो दं। उन्नतिनि हाबा, रायजोनि हाबा, रायजरमुखी खामखास বিলাক सरकारों आहार पिছত BPF दले तथा BTC सरकारे এইবিলাক ক্ষেত্ৰত মন দি আছে। এইটো আপোনালোকে সকলোৱে এই খামখাসৰ উইটনেস হিসাबै আছে। दा बेनो नोंथांमोना दा बेखौ आङो होनो थांगासिनो दं 100%। दा बिनिफ्राय आङो नैबे UCC बिनि सायाव आङो एसे खोथा बुंनो सानदों जे इउनिफर्म सिविल कोड बेखौ किन्तु जायफोर गोरों गोरा आरो गोरों गोरानि बुंनाया मोनसे खोथाखौ आं बुंग्रोनो सानदों। I would like to clear that one. बेनो जे बियो मा बेनि गेजेरजों जों मा जागोन आरो बेनि गेजेरजों जोंहा मा खहा दं बा मा डेभेलपमेन्ट दं बेखौथ' सम्पूर्ण भाबै मिडियायाव मोननो थाङो बा इन्टारनेटफ्राव मोननो थाङो। नाथाय एक्चुअली वर्क्स जे खामानिथार बिनि सायाव लागु जानाय बेखौ सरकारा मा नियमजों मा खान्थिनि गेजेरजों सोरखौ बाद होनानै सोरनि गेजेरजों फैगोन बेखौ जायफोर सरकाराव थानाय बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों मोजाङै थं बिथं भाबै खिन्थानो हायो। बे हिसाबै मानाव गेटे वान अफ दा कैबिनेट मिनिस्टार एमंस्ट द बड'स मानगोनां चरण बर' बिथां सारा खोन्थादों। दा बेखौ जोङो गोरों गोराफोरनि बुंनायखौ लानांगोन। सरकाराव थाफानानै जाय सावरायनायाव बाहागो लादों आरो बेखौ माबादि खालामनांगौ बेखौ सानै हयै जायफोर थाफादों बिथांमोननिफ्राय बुंनाय खोथाखौ जोङो लानांगोन। दा बेनो दा बे UCCखौथ' नोंथांमोना मिथिखागौ नाथाय बियो जोंनि थाखाय माबादि जागोन बेखौथ' चरण बर' सारमोना सिन्था सरसा खालामनानै बुंदों। बे गोरों गोराफोरनिखौ जोङो खोनासंनांगौ। बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मा गावबागाव कन्स्टिटुएन्सियाव एभ्रि MCLAफ्रा हाबा मावगासिनो दं। बे दिनैनि गेजेराव फोरमान बेनिनो मोनसे मैखोम हाबाफारिखौ नोंथांमोना नायलांदो। बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स होबानो जाबाय। नंगौ आरो गिबियाव आं नोंथांमोनखौ धन्यबाद जासिहोबाय। दिनै जोबोद जोंनि थाखाय जोंनि जाहारबारि प्राइमारि BPFनि थाखाय मोनसे ओरैबायदि मुंदांखा होनजायो इतिहास हिस्टोरिकेल दिनै मोनसे खामानि जादों आरो बे खामानियावनो जोंनिनो फंबाय जेने मिहिर ब्रह्म दायथ' लादों आरो बेजों लोगोसे जोंनिनो जाहारबारि प्राइमारिनि गासिबो विंस पेरेन्ट वुमेन इउथ BSU फैनानै ज'यैनो बे ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय लामा गैया दालां गैया दा बे दरथाम गामि दङ बेहाय गासै 150निबो बारा घर दङ बेहाय। तो थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलायनि थाखाय जोबोद खस्थ' मोनोमोन गथ'फ्रा। बेनिफ्राय सोरबा पाठगावआव फरायहैयो सोरबा सेरफांगुरियाव फरायहैयो। बेखौ सिन्था धारना खालामनानै जोङो दाखालिसो मिहिर फंबायजों आंजों रायज्लायनानै जे बुंदों जे ओरै खालामो बोरै जागोन सार होननानै आं बुंदों दे होमबालाय रायज्लायनो प्रग्रामखौ लादो नों मावदो खामानिखौ होननानै आं फंबाय मिहिरनो दायथ' होदों आरो प्राइमारिनो खोन्था जाहाथे ज' जों बे दालां अपेनिं खालि ज' थांनानै मावनो हायो। आरो बे बान्दो ओरैबायदि खस्थ' मोनो बे बांलाजरा वेस्ट बांलाजरा निउ बांलाजरा आरो खासिबारि जोबोद खस्थ' मोनो बिसोर बिथांमोना। दिनै दै देरबाबो ओरैबो बेंजाजोबो ओरैबो बेंजाजोबो दिपफोर बादिसो थानानै दं बिथांमोना। थ' गतिके जोंबो BTCनि सरकार जानानै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा थांनाय 2023-24 फैखांबाय। फैनानै बाहायनो सारा जथेस्थ' खोथाबो होलांदों जोंनि सरकार फैयोबा जों बेखौ मावफुंनानै होगोन। बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय सेफ गार्डनि थाखाय जों प्रटेक्शननि थाखाय जों मावना होलांगोन बेखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायखादों। गतिके जोङो बेखौनो सिद्धान्त लागासिनो दङ जे बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ जों बोरै सेफगार्ड होनो हागोन बा जों बोरै बे ओनसोलनि गथ'सा साथ्र' साथ्रिफोरखौ जों स्कुलसिम थांहोनो थाखाय बोरै लामा दालां बानायनो होनो हागोन
जों बेखौनो सिन्था धारना खालामनानै दा सरकारि आसनि नङाब्लाबो फंबाय मिहिरा गावनि गोसोनि अनसुंथाइ गावनि बेक्तिगत अनसुंथाइजोंनो दिनै फंबाया जोबोद गिदिर मोनसे खामानि मावना होनो हाबाय आरो दालांबो बानायबाय औवानि दालां जोबोद गोरा दालां जादों इभेन गारिफ्राबो थ'थ'आबो खारजागोन फर हुइलार गारियाबो खारजागोन फिसाया आरो बेजों लोगोसे सात्र सात्रियाबो स्कुल फारसे थांनो थाखाय खस्थ' मोननाय नंला दालां मोनसे खालामखांबाय आरो नैबेहाय बान्दोखौ बेखौ जाहाथे नैबे बांलाजरा वेस्ट बांलाजरा आरो खासिबारि गामिया बासायनायनि थाखाय जास्ट टेम्परारि मोनसे बान्दो खोना होदों जाहाथे बे दैया ओरै गामियाव नारालासिनो मोनसे फारसेथिं खारनानै गावनि लामाखौ लायो बेखौनो फंबाय मिहिरा सिद्धान्त लानानै दिनै बान्दोबो खालामबाय आरो दालांबो खालामबाय स' आङो रोजा रोजा साबायखर होयो फंबायखौ जाहाथे रायजो राजानि थाखाय समाजनि थाखाय बेबायदि खामानि मावनो होनाया जोबोद गिदिर बाथ्रा आरो जोबोद गोसो गुवार बेखौ ओरैनो गोसो जाबानो जानला मोनला मानसिया मावनो हाया दा फंबायनि नाजानायाव दिनै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोन्दों आरो रंजादों आरो बयबो धन्यबाद होदों फंबायखौ आं बेक्तिगत आं एमसिएलए जानानै बन'गा समस्तिनि फंबायखौ आं रोजा रोजा धन्यबाद होयो आरो बे ओनसोलनि बे प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि टिम गासैखौबो जोंनि बिपिएफ दिल्लीनि टिमखौ झारबारि प्राइमारिखौ आं धन्यबाद होयो जे बिथांमोनाबो बे खामानियाव जथेस्थ' आग-भाग लाफादों जाहाथे फैगौ समाव जोङो आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन सरकारनिफ्राय जोङो बे ओनसोलखौ जोङो लामा दालां बानायना होनो हायो जोंहा बेखौ साननाय हनाय दंखायो आरो जोंनि मानगोनां हाग्रामा साराबो थांनाय 2024 आव बेखौ आइ आफा रायजो राजानि सायाव बुंलांखादों निस्सय जोङो बेखौ प्रटेक्सनबो खालामगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ जोङो सेभ होगोन सेफगार्ड खालामगोन बेनो जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि निर्देश जाहाथे जों जिहेतु बिटिसिआव सरकार जाबाय आरो दिसपुरावबो जोङो एनडि हिसाबै सरकार दङ जोङो जेब्लाबो आइ आफा रायजो राजानि सुबिदा उसुबिदाखौ जों नायग्रोनांगौ बबे ओनसोलाव मा खहा जादों ना लामा ना स्कुल ना दालां ना फरायसालि ना बबेबा सरकारि माबा मेडिकेलफ्रा गाज्रि जानानै दङ बेफोरखौ ओनसोलनि बान्दो बा फ्लाड इर'सन जानाय जायगाखौ जों बोरै प्रटेक्सन खालामनो बेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौनो जोंखौ बारे बारे बुंबाय थादों जे रायजो राजानि डेभेलपमेन्टखौ सिगाङाव नायगोर जों रायजो राजानि थाखायसो जों दिनै देरहासार जादों गतिके जों रायजो राजानि अननायखौ जों होफिननांगोन आरो बेनो जोंनि बिपिएफनि पार्टिनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मोनसे स्ट्रेटेजि जाहाथे जों बोरै ओनसोलनि रायजो राजाखौ जों बोरै बिसोरनि लुबैनायखौ जों बोरै सुफुंसारनो हायो जों बिसोरनि लुबैनायखौ जों बोरै जाफुंसारनो हायो बेनो जोंनि मथ' आरो बेनो जोंनि खामानि साखात फोरमान नोंथांमोना नुनो मोनबाय मा सानो कमेन्ट सेक्सनाव जरुर फोरमायबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ